खुलुमबाय बयखौबो बड' मिक्सार चेनेलाव नोंथांमोना दिनै केमेरानि सोमोन्दै खोन्थागोन। केमेरायाव मोनसे ट्रिक इउज खालामनो हागोन, बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थानानै होगोन। थ' नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासे नायलां आरो भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालामना हो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांनिसिम नटिफिकेसन मोनहैयो। थ' नोंथांमोननो आं मबाइल स्क्रिनाव देखायनोसै, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो स्किप खालामालासिनो। नोंथांमोना बेनि थाखाय सेटिंखौ अपेन खालामनांगोन। सेटिंखौ अपेन खालामबाय आं। बिनि उनाव नोंथांमोना जुदि डेभेलपर अपसनखौ अन खालामाखैबा अन खालामनानै लाग्रोनांगोन आरो नोंथांमोना अन खालामनो रोङाब्ला नायबानो जाबाय। आं खोन्थानि एबाउट फन, नैबे एबाउट फनाव फैदो। बिनि उनाव नोंथांमोना नैबे भार्जनआव क्लिक खालामदो। ओमफ्राय नैबेबायदि नुगोन नोंथांमोना बिल्ड नाम्बार, नोंथांमोना आलदायावबो थानो हागौ। नोंथांमोना अप्प'बा आरो कालार 7 बा नोंथांमोना आंनि बायदिनो सेम जागोन। नोंथांमोना नैबे बिल्ड नाम्बाराव 7 टाइम क्लिक खालामनांगोन। 7 टाइम क्लिक खालामबानो बे डेभेलपर अपसना अन जायो आरो नोंथांमोना नैबे बिल्ड नाम्बारखौ नागिरबानो जाबाय। नोंथांमोना बेलेगावबो थानो हागौ, स' बे बयनिबो मबाइलाव थाखायो आरो आङो दा देखायनोसै। ओमफ्राय दा नोंथांमोना डेभेलपर अपसनखौ अपेन खालामग्रोनांगोन। आं नैबे एडिसनेल सेटिंआव फैबाय, ओमफ्राय आंना बेयावनो दङ डेभेलपर अपसना नैबेनो। नोंथांमोना नायनानै ला, बे नोंथांमोना सबसे गाहायाव नैबिदियावबो थायो सोरनाबा। आं देखायनि सबसे गाहायाव नैबेफोरावबो थाफैनो हागौ सोरनाबा। नोंथांमोना बेखौ नागिरबानो जाबाय डेभेलपर अपसनखौ। आं दा एडिसनेल सेटिंआव क्लिक खालामबाय, बेनि उनाव डेभेलपर अपसनखौ अपेन खालामबाय आं। बेनि उनाव नोंथांमोना नैबेयाव मोनसे सेटिं नागिरनांगोन। सेटिंआ एसे गाहायथिं फैनानै नोंथांमोना नैबेयाव नुबायना कुइक सेटिं डेभेलपर टाइल्स, बेयाव क्लिक खालामदो। बेनि उनाव नोंथांमोना नैबे अपसनखौ नुगोन सेन्सर अफ। नोंथांमोना बेबायदि थागोन आरो बेखौ ओरैजाय अन खालामना होबानो जाबाय। आरो बे बयनिबो मबाइलाव सोरनिबा मबाइलाव गैयाबो जानो हागौ बे अपसना, ओमफ्राय बांसिनावनो थायो आरो बे अपसना। बेखौ अन खालामना होबाय। बेनि उनाव नोंथांमोना ओरैजाय फैदो। नोंथांमोना नैबेयाव बोख्लायनानै नैबे नटिफिकेसन बाराव नुगोन नोंथांमोना नैबे अपसना नुजाफैगोन आरो बे फार्स्टआवनो थागोन। बेखौ अन खालामना होदो। बिनि उनाव नैबे केमेराया, बेखौ अन खालामोब्ला केमेरा अपेन जाला आरो जेसेबांखि बाव केमेरा अपेन खालामनो नाजाबाव अपेन जाला आरो बे केमेराया अपेन जाला। बेखौ अफ खालामफिनबासो दा नायदो नोंथांमोना केमेरायाव अन जासिगोन। नै नोंथांमोना बिदिनो जोबोर मोजाङै इउज खालामनो हायो। नोंथांमोना मालाबा बेफोर खामानियाव नांगौ जानो हागौ। थ' नोंथांमोना गावनि मबाइलजों केमेरा खेबजानो बायोब्ला आरो भिडिअ बानायजानो बायोब्ला बे ट्रिकखौ इउज खालामनो हागोन। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै कमेन्टआव खोन्थाहर आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक आरो शेयार खालामलांदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो। थ' दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय। थेंक इउ।